खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5 अक्ट'बर 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय नागारिया गामियाव जौ लोंनानै न'आव फैनाय सासे फिसाज्लाखौ बिफाया बुथारदों। बुथारजानाय फिसाज्लानि मुङा जाबाय गलक बरुवा। 38 बोसोर बैसोनि गलक बरुवाखौ जौ लोंनानै न'आव फैनानै अयथासार खालामबाय थानायखौ सहायनो हायैयाव बिफा करुणा बरुवाया गोबुवासारजों खर' आरो गोदोनायाव गाग्लोबनानै इनायै बुथारदों आरो जाथाया जाखांनायनि उनाव करुणा बरुवा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बरपेटा पुलिसा ड्राग्सनि बेरेखा गोख्रों सिग्रोमदों। बरपेटा पुलिसा बरपेटानि कयाकुसियाव 2.21 केजि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय साइफुल इस्लाम, हामिद खालिफा आरो रौसान आमिन। हमजानाय ड्राग्सफोरा 4 कोटी रांनि जागोन होननानै मिथिहोनाय जादों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय रहा टाउननि साखाथियाव सासे सुबुङा गावनि लोगोजों बुदलायनाय जानायाव गावनि लोगोखौनो बुथारदों। सानैजों जौ लोंबाय थानाय समावनो मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय रामु बरदलै आरो बुथारा लोगोनि मुङा जाबाय सन्जय बरदलै आरो बे जाथाया रहा टाउननि उत्तर बालिपारा गामियाव जादोंमोन। उनाव सन्जय बरदलैया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 8 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि वाराणसियाव राजा लामायाव गंसे गारि फिसाया गुबुन गंसे ट्राकजों सौदावनायाव जाब्रबथाय जानानै खेबसेनो 8 सुबुङा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय 8 सुबुंनि गेजेराव सासे 3 बोसोर बैसोनि गथ'आ थैयासै, गोब्राब जोखोम जादों। अंगनबादिनि मावफारियाफोर आइजोफोरा गोख्रों खुद्रिसारदों। गावसोरनि मोनथायखौ मोननांगौनि थाखाय मैयाहाय बरपेटा आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमनायाव थानाय गबरथानायाव गोख्रों खुद्रिसारदों। मानि थाखाय माने इमान दिनै जोंनो 6000ल' फैसा मानुनि हिसाबै होबाय दं। बिनि खारनैनो जोङो बेखौ जे जों आरो कर्मचारि हिसाबै जोंखौ मानिना लायाखै, जोंखौ अनारियाम हिसाबै होबाय थायो। बे एसे फैसाखौ 6000 फैसाखौ जों जे इमान दिन इमान खस्थ' खालामनानै सोलिबोगासिनो दं। खम फैसादोथ' जों सलायनो हायाना, गथ' गथाय न'खर परियाल जों सलायनो हाया। एसे फैसादो जोङो बुस्थुनि दामा जेरखम जाबोदो बा गेस टेंकि गंसेयाव 1200 थाखा करि जादो, बेफोरबायदि दाम गोसानि दिनाव जों माबोरै मा खालामना सलायनो परियालखौ। गतिके जोंथ' दाबि खालामखानांगोनानो आरो जोंखौ सरकारि कर्मचारि हिसाबै जोंखौ सिकिउरिटि होनांगौ सरकारा। खै घन्टा माने सरकारा जोंनि दाबिखौ जेब्लालागि मानिया जेब्लालागि जों धरना होबाय थागोन। मब्लानिफ्राय लादोंमोन नोंसोरो? जोङो मैयानिफ्राय लादो, मैया 3 तारिखनिफ्राय। मैया मा हाबाफारि लानाय जादोंमोन? मैया हाबाफारि जों इदिनो धर्मा खालामदो। जों आरो पसन टेकार बन्द खालामदो, सेन्टार अपेन होनायखौ बन्द खालामदो। सेन्टारनि जिखुनु खामानि जोङो बा टिका होनायनिफ्राय पाल्स पलिअनिफ्राय जोंनि जिथु पसन टेकार गथ'फोरखौ स्कुलाव फोरोंनाय जायो, बेफोरखौ जों गासै खामानिखौनो थारमाने बन्द खालामदो। मानि थाखायथ' गनायना लानो हायाखै बिसोरो? मानि थाखाय माने सरकारा जोंखौ बारे बारे थगायबाय थायो, होगोन दे जागोन दे बिदि होननानै बुङो बारे बारे आल'सनायाव थांबाथाय। खिन्थु बे आल'सनाखौथ' कुनु दिन बिसोर जाफुंहोआ, थगायबायल' थायो जोंखौ। मोनसे टप होनानै दोनदो, खालि जोंनो ललिपपल' देखायबाय थायो बिसोरो। सरकारनिसिम मा खावलायो? सरकारनिसिम खावलायनाय माने जोङो जोंनि गासैबो अंगनबादि माबाफोरखौ कर्मचारिफोरखौ जोंखौ सरकारि हिसाबै निजुक्ति होनांगौ, सरकारि खालामनांगौ गासैखौबो। आरो बबे सेन्टारनिफ्राय फैदों नोंसोरो? जोङो सेन्टार माने जोङो दिनै गबरथना प्रजेक्टनिफ्राय जोङो 1 नाम्बार सार्कुलनिफ्राय 5 नाम्बार सार्कुलालाय गासैबो दङ बेयाव। गुबै धरना होनायनि थांखियानो जाबाय माने जोंनिया जोंनि माननिनि हल'नि जोंनो जिथु माननि होयो बिनि हल'नि जोंखौ सरकारि कर्मचारि हिसाबै सिकिउरिटि होनाय बा जि जों दाबि खालामदो 21000 दरमाहा बेखौ मानिना लानाय। मानिना लायाबा जोङो बिनिख्रुइ बांसिन गोरासिन आरो धरना होनो थाखाय जोङो हाजु जानानै दं। बबेयाव माने जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा प्रजेक्ट लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलावबो जोंनिया धरना जागासिनो दं। কর্মী সহায়িকা সন্থাৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী আৰম্ভ হৈছে। কাৰণ আমাৰ 19
জুলাইটো মাতিছিল কিন্তু আমাৰ সেই সাফল্যমণ্ডিত নহ'ল আলোচনা আৰু 2 অক্টোবৰতো মাতিছে তাত উপস্থিত নাথাকিল কিবা কিনি ভেকো ভাওনা কৰি তেওঁলোকে আমাক ঠগামি কৰিছে সেইকাৰণে আমি এই আন্দোলনৰ কাৰ্যসূচীৰে তেখেতসকলৰ যাতে কাণত আমি এই কামখিনি সোমাব পাৰোঁ আমাৰ অংগনবাদী কৰ্মী সহায়িকাৰ যিটো কষ্ট আৰু যি কাম দিছে আমাক জাপি পোষণ টেকাৰ আয়ুষ্মান কাৰ্ড বিয়ালো আদিৰ কৰি বহুত কাম দিছে তাৰ কাৰণে আমাৰ এই সৰু সৰু পইচাৰে বা সৰু সৰু কামেৰে আমাৰ কামটো নচলে সেইকাৰণে তেখেতসকলে যাতে আমাৰ এই দৰমহা বঢ়োৱাৰ ক্ষেত্ৰত বা হেৰিৰ ক্ষেত্ৰত যেতিয়ালৈ আমাৰ মাননি বৃদ্ধি কৰিব নোৱাৰে আমাৰ অংগনবাদী কৰ্মীক 12,000 আৰু সহায়িকাক 10,000 টকা দিয়াৰ কাৰণে ধাৰ্য কৰিব দিছোঁ কিন্তু এতিয়ালৈ কথাটো মানে গুৰুত্ব দিয়া নাই চৰকাৰে আপোনালোকৰ মূল দাবী আমাৰ মূল দাবীটো আমাৰ মজুৰি বৃদ্ধি কৰাটো হয় যদি মজুৰি বৃদ্ধি চৰকাৰে আমাৰ জংকী আন্দোলন গঢ়ি তোলাৰ কাৰণে আমি এতিয়া আমাৰ প্ৰকল্প পৰ্যায়ৰ হৈ আছে 9 তাৰিখৰ পৰা আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ হ'ব তাৰপিছত ৰাজ্যিক লেভেলৰ হ'ব আমাৰ এই কাৰ্যসূচী যেতিয়ালৈকে মানি লয় তেতিয়ালৈ আমি এই কাৰ্যসূচী আমি তীব্ৰতৰ আন্দোলন গঢ়ি তুলিম আমি গোটেই অংগনবাদী কৰ্মী সহায়িকাই আমি জাগ্ৰত হৈ এই কামটো যাতে আমাৰ আন্দোলনটো সাফল্যমণ্ডিত হয় তাৰ কাৰণে আমি অশেষ চেষ্টা কৰিম এতিয়া 3 অক্টোবৰৰ পৰা আৰম্ভ হৈছে আমাৰ প্ৰকল্প পৰ্যায়ৰ হৈছে সেইটো 7 অক্টোবৰলৈ থাকিব আৰু 9 অক্টোবৰৰ পৰা আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ হ'ব তাৰপিছত ৰাজ্যিকত চেণ্ট্ৰেল লেভেলতে দিল্লীত হৈ আছে दिनै 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर एनडिएफबि आफादनि जोनोम सान बे जोनोम साननि गेजेरजों फोरमायनाय जायोदि गासै जांख्रिथायारि आरो बर' हारिनिसिम दिनै एनडिएफबि आफादा उदां बर'लेण्डनि थाखायसो दावहा नांदोंमोन बे दावहानि फिथाइया दिनैसिमबो जाफुङाखै बेनिखायनो बे उदां बर'लेण्डखौ जाफुंसार होनो थाखाय गासै बर' हारिखौ सरकारखौ नारसिननांगौ होननानै खावलायनाय हरनाय थाबाय एक्स एनडिएफबि बाक्सा डिस्ट्रिक्ट जांख्रिथायनि दैसामा जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां देखायजागासिनो दङ आरो गोबां सुबुंफोरा बे सावथुनखौ गोबां अनसायदों आरो बे सावथुना 1 अक्ट'बरनिफ्राय मैयासिम 25,45,600 रां खामायनो हादों बेबायदि लिरदों जोंहा बर'नि माखासे खौरां बिजोङाव गोबां बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव खौरां जोंनि बर' सावथुना सानथामनि गेजेरावनो 25 लाख रां खामायनो हादों जोबोर गोग्गाथाव बाथ्रा बेनि सिगां बेबायदि रेकर्ड जों खोनाफेराखैमोन बा जों मिथिफेराखैमोन दंबो जानो हागौ नाथाय बेखौ जों खोनाफेराखैमोन नाथाय बेखौ जोङो दिनै खोनानो मोनबाय जांख्रिथायनि दैसामा सानथामनि गेजेराव 1 अक्ट'बर 2 अक्ट'बर 3 अक्ट'बर नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि